Hello everyone, good evening all of you. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि 100k साबस्क्राइबार चेनेलाव बरायबाय. गुड इभिनिं माने लोगोफोर जायफोरा दाबायदि इभिनिं नायदो बिसोरनि थाखाय गुड इभिनिं आरो ना, जाय नाइटआव नायदो बिसोरनि थाखाय गुड नाइट, जाय मर्निंआव नायदो गुड मर्निं. तो लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ आंथ' हरावसो भिडिअ नायदो, दाथ' गुड नाइट गुड इभिनिं मारै जाखो. स' गाइस एसे साननानै बुजिदो आरो ना. स' जों माने दिनै सकपुर जोंनि गामि खाथियावनो आरो जिम मोनसे दोङो, जिम खालाम थांबाय आरो ना. दिनै फार्स्ट टाइम आं खालामा, माने बिसोर खालामगोन आरो ना, नै बिसोर खालामगोन. स' आं नायनो थांनि आरो ना माबायदि, जुदि मोजां नाङाबा खालामसै, मोजां नाङाबा खालामा. थ' लेट्स गो गाइस, नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम. अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर दे, थाबैनो सापर्ट खालाम गाइस, नायबाय थादो. तो गाइस फाइनली हम लोग पहुंच गया, यही है जिम वाला हाउस, यही है जिम गाइस. जिम बॉडी बना बॉडी. तो गाइस यही पे है, ऊपर का साथ में है, बनाता है जिम. चलो चलते हैं, अभी बॉडी बना रहा है बॉडी. तो गाइस जोंना मोनफैबाय आरो ना, नै खोमसि लाइट साइट जेबो गैया. ये है चिरी. वो या We are finally reached the gym. तो गाइस हम लोग अभी जिम करने वाला है. इस तरफ है बॉडी बिल्डर. हाय बोलना, हाय बोल. हाँ हाय बोल. अरे थोड़ा तेज भागो यार, थोड़ा तेज भागो. म्यूजिक लगा लेता हूँ. क्या लगा देता हो? म्यूजिक. क्या म्यूजिक? वो ये वाला. माजनांदो जिखना माजनांदो. हाँ माजनांदो माजी जिहामनानै. हाँ बॉडी बिल्डर जासिगोन जुवेला, बॉडी बिल्डर. तो गाइस मैं अभी पैदल मार रहा हूँ, पैदल यार की साइकिल चला रहा हूँ. देखो साइकिल कितना तेज. भिउ जिम खालामै भिउ नायबाय था लोगोफोर. नै सकफोर सक. तो लोगोफोर जों दा माने जिमावनो दं आरो ना. आं खामाखै, माने जास्ट ओरैनो ट्राइ खालामना नायदों. दिनै फार्स्ट टाइम हिसाबै फैनानै लाइफआव दिनैसो फार्स्ट टाइम खालामना नायदों आरो ना लोगोफोर. स' माने लोगोफ्रा खालामगासिनो जोंना. स' नै मोनासिगोन, माने मोनाखाबाय. आं ओरैनो दिनै फार्स्ट टाइम फैनाय हिसाबाव जास्ट ओरैनो ट्राइ खालामना नायबाय माबायदि नाङो होननानै. दिनै फार्स्ट टाइम आरो ना लाइफआव लोगोफोर.
थ' दिनैनि भिडिअआ बेनोमोन थ' लोगोफोर जिमनिफ्रायनो बाय बाय गाइस बाय बाय